मा जाहोननि थाखाय सावथुन मुलुगनिफ्राय आनज्रायलाङामोन रबि नार्जारी बिथाङा। नाथाय दा सावथुन मुलुगाव नुफिननो मोननायनि जाहोना मा? खुलुमबाय, आं निजरा बसुमतारी, इउनाइटेड निउसआव बयखौबो बरायबाय। बेसेबांबा गोबाव समनिफ्राय सावथुन मुलुगाव नुनो मोनै मुंदांखा एक्टर रबि नार्जारी बिथांखौ नुनो मोनफिनदों दिनै अरुणाचल प्रदेशनि निसी ससाइटिजों दिहुनजानाय बर्डारलेन्ड 1962 मुंनि सावथुनाव। आथिखालाव अरुणाचल प्रदेशनि गोबां मुंदांखा जानाय बे सावथुनखौ भारत आरो चाइनानि 1962 मायथाइयाव जानाय हादोरारि दाङाबाजिखौ लानानै दिहुननाय जादों निसी ससाइटिआ। बे सावथुनखौ इं 1906-2021 अक्ट'खालि अरुणाचल प्रदेशनि दर्जिकान्त सिनेमा हलाव बेखेवजेनदोंमोन होननानैबो मिथिनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे सावथुनखौ अरुणाचल प्रदेशनि थागिबिफोरा जोबोरैनो अनसायदों आरो बेखेवथि सानखालिनो 12 लाखनिबो बांसिन रां आरजिदों होननानै मिथिनो मोन्दों। फिन बर'नि सावथुनाव मुलुग बाहागो लाफिनगोन नामा रबि नार्जारी बिथाङा? बियो मोनसे गेदेर सोंलु सोमजिदों रायजो राजाफोरनियाव। थोड़ा थोड़ा है, बीच बीच में डाल देगा। उठने की कोशिश करो, अंजना होने से पहले हम इस जंगल से निकलना होगा। नहीं पा रहा। जल्दी, अब मैं क्या करूं? लायन आ रहा है, लायन।